बे दिनै आदा दाखुराजों थांफायामोनबा आं न'आवनो सफैफिननाय नङामोन। आरो मिन्थिगौ नाय, बियो जोबोद बुद्धि खायदा गोरों आरो कमफुबो गोरोंथार। नंगौ आइ। बियो मैया दाखुरा लामायाव लोगो मोननानै लाबोफानाय। न'खराव रां रुफा खस्थ' जानायखाय जोंनि सहराव रां खामायनो फैदों। नों दसे जिरायथ'दे आइ, नों मेंनानैबो फैबाय। नङाबा आथिं आखाइ सुहैदो। दाखुरायाबो गैया, जोंखांखौ हस्पिटालाव लांदों। नों थाथ' आइ, नोंनो आं जानाय बानायहैयो। जागोन आइ। जानो हागौ आंनो इसोरा थिनानै दोननाय जोहोलावा बेनो।
जोंखां उन्दुगाद्रा असाब खोमा गैया नामा हाब दाखुरा मा फुंजा खाब्रां ब्रांलाय बिदि नङालै थौ मेमा खामानि मावनो थिनदों एसे खामानि मावनो लानोसै नोंहा बारग'यलै गोसोबायदि थ' आंनासो खाफालानोमोन दा बिदैबो दैनो रोंनाय नङादां आङो जाथों बिसोरो आंनि मैगं फोनायखौ खियालां गोजांनाया दारारि दारारारा खिगोनलां गोलोमना हाफिया मा जालाबायखि आङो दाखुरा मेमनि फिसाय जाहां नाथाय आङो लाथ'नो हाया मेमखौहाय दें देरे दे दे देरे देरे दे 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 बिसिबां दुन्दिया जानो जादो एबाराव आङो मा जाखोरा दाखुरा मेमनि फिसाय जाहां नाथाय आङो लाथ'नो हाया मेमखौहाय नोंहा दा खिन्थादोलाय खोनानायाथ' खोनाखाया दोदसाला बायगोनलै दाखुरा दा रायजागोनलै नङा बायबा माहाजोना बायनो हाखायो बाहायग्रा गैखाया फिसा सासेल'खा जाबायलै खियालां गोजांनाया मा खियालां जाखोब्रा खिनो खारा नालाय बोरै खिनांगौ बे गोजांनायावलाय नेपालि सानै थैदों दार्जिलिंआव बरफनि गुसु दैजों गानफ्रा देनजारलै नोंना हाब गावहा मोदोमाव नांथारदों आंगोनिखाय बिखायाव दासो आमाय थख्लावसो नैबाव जाम्बा बेरे फुंजानि सान्दुं देखावलाबायखोब्रा खामानि मावनाय दुन्दिया सारलानायावलाय दाखुरा ओइ साया जायाखै जाबाय नै लांगौ जोंखां फैदो साहा लोंसै ज'नो जोंहा जिरायफैदो र' मादै जागोन र' उफ मानोबामोन मादै औ फै जिरायदो साहा लोंसै नै मेदाम लाबबायबो मेहेर गोनां फुदुंखाना लाबबाय आङो आखाइफ्रानो जादु गोनां खाना लादो मेम आंखौ ओरैनोबा अना नोङो दालाय माथो गोथाव ना नों बेफोरखौ जेबो दासान बेना बिदिनो खासै बिदिनो बुंलाबायखायो बियो जेबो नङा मादै आरसा जोंखां नोंजोंथ' जेबो मोजां गाज्रि रायलायनाय जायाखै ओमफ्राय न'खरफ्राव मारै नोंना मादै उन्दै समनिफ्रायनो थोब्ले माब्ले सेलाय बेलाय रसा नामांसिनसो देरबोनांदों आरो आंहा आदा बाजैनि अनगा रावबो गैया मादै हामबायसै नोंना खोथाफ्रानो खालि उन दाहा खालामनायल'सै ओमफ्राय नों दा नोमबाजैया मा मावो न'खराव आदा बाजैमोना जेबो मावा मादै न'आव हा बिगाथाम दङ आरो मालायनि मोनोबा मालायनि आदि मावनानै बेखौनो थेर थेर गायो फुयो बेजोंनो जिउ खाङो ए होमबाथ' बिराद खस्थ' जायोना न'खरा जोंखां दे जोंखां नों जोंनावनो खुसि थानो सोलोंदो जारौआबो अख्राथारानो नों बेखौ बुजाय आरो मोजां गुनफोर फोरोंनो नाजा जाहाथे बियो मोजां फिसा जानाय बायदि दे होनबालाय जोंखां दा दाखुराजों नोंजों खामानिखौ रानलायनानै मावबानो जाबाय आहाबो ओंखारलांनांगौ एसे
बाप हाला नों आं बुजायनो हाया आरो आं बे न'आव बेसेबांबा गोबावनिफ्राय थाबाय हे खोलिजुगथ देलै भाइ नोंनिनो भाग्य र' दाखुरा हामालै मादैया खोनाब्ला गोरोन्थि बुजिगोन ना गोरोन्थि बे मेडामा मा बुंदों मिथिखाबाय आङो खायथ्रा खुथ्रा नोंखौ बियो जे बिजामादै फसायबाय आरो आंखौ होखारहरनो सानबाय आंबो रागा जोंबा मोननै खायदा बोराय आरो खायदा बुरैखौसो जबायनानै आंबो बाहायगोन अबाव आरो मिनिदोंसो नोङो खुसिसोबाव आदा दाखुरा हाब आदै बिदि साननो नाङाब्रा आंनि लामाया खुसिबाव ओजों मोखांफ्रा जालायलांला थन्थ्र' लाहा खाजोब्बाय लहारासि हिनजावफोरखौसो मोनला जोबसिगोन नों लाइफआव आं थांसैलै ओइ आसलफोर थासखौ आं रानबायलै मिथिबाय रानदो दे जुदि थासा जुदि सोरबाना जुदि खम जायोब्ला जौआ दंखायो नै नायबानो जाबाय लुनांगोन खिन्थु जागोन दे रानबाय रानदो दे रानदो जौखौ आं लुनोसै मोजाङै रानलै जागोनब्रा जागोन नों मा सिन्था खालामदोंब्रा आं दं मोजां रानलै ओइ फाग्लाफोर आदा बबाव दं न'आव दं दे होमबालाय কে বাসুদা বলেন খবর সবর কেমন না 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 সেইটা না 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 সেইটা বললে হবে না দয়া ধর্ম তো আমি তোমাকে কর্ম না না 50% কমে আমি না 50% কমে আমি নিতে পারবো না আর কি দিতে না পারলে তো আমি তোমাকে কি করব হ্যাঁ আমাকে তো তুমি জানো সেটা কি বলা দরকার ঠিক আছে তুমি টাইম মতে দিবা আমাকে আমি তোমাকে ভালোবাসি তুমি যদি আমাকে টাইম মতে না দিবা তাহলে তোমাকে আমি থাকলাইবে করব সেটাই আমি তোমাকে তো আমি হ্যাঁ সেইগুলো আমি ভালো ভাই এই যে 19-20 কম দেওয়া সেইগুলো আলাপ করতা না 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 আমাকে ভালো লাগে না তারপর সেগুলো আমি ভালো পাই না আমাকে তোমার যত কামাই সপ্তাহ মধ্যে 50% লাগবে যেরকম হিসাব দেওয়া সে তোমার জন্যই সেরকমই লাগবে বুঝছেন তো আমি কিছু বেশি কথা বলতে চাই না ঠিক আছে सैमाफ्रा रां होनायफ्रावबा आदा आदा हा बाबु मा इसिग्राब गोबाव जाखो नोंलाय माथो हामथारबाय नोंलाय हो हाबाब नोंखौ बेसेबां सिन्था खालामबाय थायो आं मिथिबाय आरो माथो इसिग्राब हामखो नोंलाय आयै बेफ्राव जेरावबो दाथां मिथिबाय औ आदा ओरैनोबा आंखौ बेसेबां माबायो फै जिरायफै फार्म हाउसावनो दंमोन जिखुनु हक बाबु नोंखौ लानानै आंहा जोबोद सिन्था मिथिखागौना नोङो नोंनि थाखायनो आं दिनैसिम हिनजावबो लाबावाखै नोंखौ आं बेसेबां अनो नोंखौ आङो गोसो गोरबोजों अननायखायनो आं दिनैसिम हिनजाव होननायखौनो नायसनाखै दिनै आं जेरै नोंनि थाखायनो रां रुफा जायनिफ्राय मोनो बेखौनो बुथुमना होगासिनो दं नों गैयाबा आं मा जानो बाबु मिथिगौ नों बिखाफ्रानो गावजोंमोन आहा नों माबा जायोब्ला औ मिथिगौ दा नोङो जिखुनु हक एसे खेल लानानै थादे बाबु सना दे जागोन आदा आं एसे हाथायावसो थांनो नागिरदोंमोन मानो एसे रां नांगौमोन एसे बायदिसिना लायोमोन आं हाथायाव जिखुनु हक बाबु राङाथ' आं नोंनि थाखायनो खामायनानै दोनखाजोबनाय खिन्थु जानला मोनला खामानियाव दा बाहाय औ आदा जाहाथे नों आघात मोना औ आदा जेराव थाङो मोजां मोजां सफैयो औ
आरो बे मोसौफ्रालाय ओइ मोसौफोर एसे माबाफोर नांगौ खोमा आं एसे थांना फैनो दे 50,000 लानानै थां आरो मोजां मोजां सफैदो बाबु दे औ दे थां बै आंनि रयेल एनफिल्ड लाना थां दे होमबालाय थांसै आं थांदो दे सना दे औ दे आदा मा बस दहायनो गाबज्रिबाय आं मा खोनाया नामा नोंसोरलाय बायरायाव दंमोन बस एसे गेलेदोंमोन बाबुआ बे बाजाराव थांनो नागिरदों बेजों सानै साथामसो मोसौफोरखौ थोनफा जागोन आरो एसे खेल ला आरो नों बेयावनो था जागोन बस खेल लाथों जागोन बस दे नायद' ओइ फाख्रमोन ओइ बसनि फंबायजों थांफानांगौनो आं सोलाबा थांनो बसआ आंखौ न'आव थांसिनदों फैद' लेंबाय थांदो थुदो थांदो थाथ' नोङो औ दे आइदै खामब्रबदों साला मोसौ मासे थैथोंलै आर.एन.बि. सिभिल हस्पिटाल क'क्राझाराव लांगोन जि गरम जाबायलै जोंखां आदा हासिगोन नोङो अबे बाजाराव बेराय थोंसै सालाया सालायदोलाय नोङो हांगुमुरसि जागोन नामाथाय जोंखां ओइ असाप खोनाया नामा मेदामा गाबज्रिगासिनो दङ खोमाफ्राव फैथाय मा मादै हनै हायना आइया हाथायाव थांनो बोराबगासिनो दङ माबा खरस लायनोनो थां लानानै थांदो थां हाथायाव जागोन दे मादै हायनाय नै जोंखांजों थांफादो हाथायाव थेंक इउ आयै औ मोजां थांलै मोजां सालाय गाखोदो दे जारौ आं हले गरमसो जाबाय माथो दिनै बाजाराव गाजला सिख्लाफ्रानो गैयाब्रा औलाय बस बोरै जाखोथाय दिनै बोथिनावलाय ओइ दखानदार टिके सोलिसिथ' देरफुनाय आइजोफ्रानो सासेबो गैयाब्रा बोरै जाखोब्रा बस नोंगौथ' माथो गामाखालिलाय बिराद आइटेम फैथारोमोन फैदो आदा थ' जारौ ओइ सैनाय रथ' हाब माथो सैखावथारनाय जारौआलाय ओइ मा आखल बियो हा आंनि आखाइखौ नारग्रा सोर नोंलाय ओइ
मेजेम जाबाय बे गथ'आ बेखौ मेजेम जाबाय बे गथ'आ बेखौ होदो बस बेटाखौ होबाव बस होबाव खेबसेबाव दासो जादों दा आयौ आंनि जिरख'नाय माइनाव Salah! Salah li, kartu. खारजोब्बाय असाब'फ्रा आदा माबाफोर जाबाय नामा जेबो जायासै जारौ थौ थांदिनि थ'दो आदा गाखोदो जारौ आदा नों माने एथ' सिरि सिरि थायो आदा आं नोंखौ जिउजों मोजां मोनो आरो अनो बुब्लियानो आंखौ स्रि थानो फोरोंदों बिदिन्थाजों गोरोबनो नाजानानै आं दिनैसिम स्रियैनो दं जारौ हा मा जाखो बे नोंनि आखुआ मा फोरमायनाय जादों ओंखारथ'साय जारौ जारौनो बेफोरखौ मा बुंनाय जाखो आं बेफोरनि सोमोन्दै जेबो बुजिस'नो हायासै आं नोंखौ माब्लाबानो आंनि गोसोआव जायगा होखाबाय जारौ नोंनि बे आब्रायावनो आं आंनि गोसोखौ बुजायनानै लानो हासिगौ नाथाय नोंखि आंनि दुखु सुखुआव हेफाजाब होनो हागोन दा औ आं हागोन थौ सना होमबालाय थ'दो दिनैसो दानो मोनसै नङा माथोब्रा गासिबो थाग थियारि जाखाबाय दा जाखाबाय बस लाबो बोरो माखासेयालाय गासिबो थ' बे जोंखां नामा गोदानांगौ
아이, 너리 가! 거기 가! आंनि फंबायखौ बुग्रा बे स्टार्ट गोनांगौ मोजांनिफ्राय मोसाबा जागोन बस